जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। खबरा बोरै? खबर सबरा बोरै? हेलौ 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 हेलौ। जोंहा गोमस्रां ब्लगआव लाइक दान थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों नेट गैया नामा ओंहोलै ब्र नेटआनो बहुद स्ल'थार। कमेन्ट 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 फाथा फाथि कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। गावसिला हरजोब दे कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। गोमस्रां ब्लगआ बुंदों अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। जोंहा एके बड' ब्लग सफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एके ब्लग। जोंहा लाइक दान होननानै बुंहरदों थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। जोंहा एखे बड' ब्लगआ बियार सालथे ओरैसै होखावदोंलै नै एसे गोजा बियार गारदावहैदों दारबां हाजोआव ना सावनाय अमा सावनायजों। जोंहा एखे बड' ब्लगआ लाइक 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 होनगुलायनाय हरबाय आरो फरायख'नो हागुलायो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों लागाव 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 दे फाटा फाटि फाटा फाटि कमेन्ट कमेन्ट कमेन्ट। जोंहा सनायस्रि मोसाहारि आंनि एलबिआव सफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय सनायस्रि लाइक दान। आगैनो थेंकिउ लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै मा ओंख्रि जानानै सफैखो आंनि एलबिआव खोन्थाहरदो दे। एखे बड' ब्लगआ बुंदों ओरैसै औलै सालथे ओरैसै नो। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों नेट नाय नाखि ओरैसै हारसा सौफैलायबाय होनबा। नेटआनो थांलाय फैलायलै। जोंहा एखे बड' ब्लगआ बुंदों माथो लागायबाय नोंबो। डाइलग नंगौ नामा औलै। एखे बड' ब्लगआ बुंदों माथो लोगोफोर लोगोफोर होननाय सोर जासै बियार बियार आदै औलै जालानो माथो जाबावगोन। नेट नायनाखि आं जिब खोनादों। जोंहा सनायस्रि मोसाहारिया बुंदों मोजांथ' आगैलाय लाफा मैद्रु आगै औ नाइस भेरि नाइस गोथाव। जोंहा लाफा नागिरबाबो मोनगुलायबावासो बायनो नागिरबाबो। गोथावआनो आब' सनायस्रि। औलै औ फाथा फाथि जालायथारदोंमोन माथो गैयानो। गावसिला हरजोबदो दे। गोमस्रां ब्लगआ बुंदों सनायस्रि आब' आंनि लाइफआव फैला दाना ओरैसै गोमस्रां ब्लगआ गावनाथ' जिबफोर जोबगुलायो। दे आं नोंखौबो गावसिला हरजोबदो। गोमस्रां ब्लगआ बुंदों टुइन्टि मिनिट सापर्ट टु सापर्ट। जोंहा एखे बड' ब्लगआ ओइ सनालि खोनाबाय नों सनालि ओरैसै दे पाटा पाटि कमेन्ट गावसिला हरजोबदो। गोमस्रां ब्लगआ बुंदों एखे सालथे हा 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 होननानै मिनिहरबाय आरो गोमस्रां ब्लग मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे।
लागाव दे गाव सिला हरजोबदो सांग्रोमोदा मोदि मोनगुलायनाय गावसिनो हाला नामा नोंसोरलाय गाव सिला हरजोबदो दे फाटा फाटि गाव सिला हरजोबबासो गोसोफ्रानो एन्टारेस्ट मोनलाय लांसैलै ओरैसै जोंहा माबाया बुंदों एखे बड' ब्लकआ गोमस्रां सालथे होबावगोन नामा होखायो बियो गावसिजोबखायो गोमस्रां ब्लकआ जोंहा गोमस्रां ब्लकआ अन थेंकिउ एखे बड' लाथिख'खौनो मोनब्रै हरखाबाय आरो बे ओरैसै जोंहा गोमस्रां ब्लकआ बुंदों होगोन सालथे होबायल' था नेटानो दाउ खिथु जानायसो जाबाय गावनि एखे बड' ब्लकआ लागाव बङाइगावनो लागावथारदों लागावाबा बोरैथो जाबावगोन एखे बड' ब्लकआ बुंदों दं थला दां थला निउ बङाइगाव सालाकाथि बासुगाव दां थलानि बङाइगाव ओरैसै गोमस्रां ब्लकआ बुंदों दांथलानि बङाइगावनो औलै दांथलानि बङाइगाव एखे बड' ब्लकआ बुंदों दिनै आंनो दा नाम लाइफ होनदों दामाम लाइफ होदों दिनै तामाम लाइफ होदों ना मा जाखो एखे बड' ब्लक गोमस्रां ब्लक आं गैया दिनै बारा होनो हायासै ओरैसै गोमस्रां ब्लकआ बुंदों हासुनो ओंखारबाय हासुलायनो ओंखारगुलायबावबाय होनबा एखे बड' ब्लक मा जाखो नेटालाय पुर्निमा जासिगोनखाय अखाफोरा स्रां स्रां बरगयारि जादोंलै दे पाटा पाटि कमेन्ट एखे बड' ब्लकआ मा बुंदों मेगना नायनो फेबाय बा नंगौ नामा एखे बड' ब्लकआ गोसो आंनि ओरैसै एखे बड' ब्लकआ बायफ्लेबाय बेले एखे बड' ब्लकआ बुंदों आंनि सं बे नंगौ नामा बिलिफां हरनि अखाफोर गावदां नै ओरैसै दे गाव सिला हरजोबसै आंबो र' नै टेब्लेटखौ सोनानै लाबाय खुगायाव
एबारना बखिनाया नायजाखायो बखिनोसै। दे होखावदोलाय मानजिखावदोलाय। एके बड' ब्लगआ बुंदों थांखुआ एसे अह नोंबो जायो होनबा? थांखु जायो होनबा नोंबो ब्र'? मोजां मोजां। मोजां मोजाङानो ब्र'। बापुजि फौजि बाबा आहे सिं याद नमस्ते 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 ब्र'। फौजी बाबा आप कैसे हो? कमेंट करो फौजी बाबा कमेंट। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों थांखु जानानैसो लाइभ होयो आं ओरैसै। नंगौ नामा? थांखु जालायनानैसो होबावो होनबा नोङो ब्र'? ओमफ्राय एके बड' ब्लगआ जोंना मिनि हरबाय आरो हा होननानै हाथाय सिङाव एथेबखांबाथाय होबाय होनबा नोङो लागाव। जोंहा गोमस्रां ब्लगआ अन होननानै बुंहरबाय आरो 5 नलिजों हगार हरनानै। जोंहा गोमस्रां ब्लगआ फौजि बाबा जइन मि जानो सोरमोनथाय? कमेन्ट मोनसेल' खालामनानै जिफोर लांबाय बेबो। दे होखावसैलाय सायरिया दे लागाव। लागाव गैखालाबोलै। गोसो थोआ साननानै दाना बोरैबासो गलिलांबाय। लागाव महरा आंनि नाइस मेथाइ नाइस सं। एके बड' ब्लगआ ओरैसैनो लागाव न' एन्ट्रि। लागाव एमबियाबो जोब्बाय नामालै लागाव। एके बड' ब्लगआ आंनाव अनलि बोराय
गानल' दं ओरैसै बोराय बोराय सङानो बहुद नाइस खोनासंनोबो। इयारफना सोदो भलियामा खम होनानै लादो गांलाब उन्दुदो नाइस मेथाइ नाइस सं। हाय सना फैदोना आंनि साइकेलाव लानानै थांगोन आं बड'लेण्ड रायजोआव। जोंहा गोमस्रां ब्लगआ लागाव होनदों आरो ओरैसै नेटआनो बहुद प्रब्लेम होबाय थायोलै आंखौ। एयारटेलबाबो बेनो जिअ'बाबो बेनो भडाफनबाबो बेनो एखे गावख्रुफैगोन नोंखौनो बिखायाव नोंखौ एके 47जों नों गाव ओरैसै होननानै मिनिहरबाय आरो गोमस्रां ब्लक हा मिनिबावबाय दै हा मिनिल' नोङो। ओरैसै जोंहा गोमस्रां ब्लकआ थांखु जानि र' अन ओरैसै लागाव गुस्थियाव एथेबनानै लादो एलबिया होदो जोसिलाय आंबो। जोंहा गोमस्रां ब्लकआ मा बुंबावखो आंनावबो नेट प्रब्लेम घन्टासो जिअ'आनो ओरैसो नोंनावलाय माथो हाइ-फाइ टावार नाङो होननानै बुंहरदोंमोन माथो नोंलाय। जोंहानाव फै जोंहानाव थानानै होफै जाहरगुलायोमोन माथो नोंलाय। जारलासो एके बड' ब्लकआ मुस्लिम ब्र' मुस्लिम ब्र' सि मुस्लिम ब्र' सिग्रेटआ ना मा जाखो। जोंहा गोमस्रां ब्लकआ दा बायदियाव नङा दा बायदियाव नाङा अह नंगौ नामा। बयबो माबानाय जायोना नेट सालायनाय जायो ओंखायनो एसे स्ल' जायो माबासोनिफ्राय होनांगौ 9टा 10टासोनिफ्राय नाय हाइ-फाइ थाबथानांगौ गैया मा गोसो नायनो बेखौनो नुजोबगोन बोला जानायनि जायैनि सल'खबसो जाबाय नेटानो। जोंहा एके बड' ब्लकआ बुंदों बेवहाय थांखु जाग्रा जोब एलबिआव ओरैसै लागाव जोंहा माबानि ग्रुपनि नामखौ थांखु ग्रुप दोननांगौलै थांखु ग्रुप लिरनानै हो लागाव होननानै लागाव थांखु ग्रुप गय जाबोला सुनै फ्रि होननायनि फाथै फ्रि सुनै फ्रि लागाव दे बाय होनहरदो थ्रा होनहरदो दे थ्रा
लगाव बाय बाय लिखो मजा थां लेखा होननायनि बाय जोंहा एखे बड' ब्लगआ बाय होनहरदों गोमस्रां ब्लग जाबायलै फ्ल'रआ थाखौनो मोनलाय जोंहा एखे बड' ब्लगआ माला 20 जाखोनो जाबाय ब्र जाबाय एखे बड' ब्लगआ बुंदों जेबो थाल मोनासै ओरैसै गोमस्रां ब्लगआ एक्टर जानो गोसोब्ला कन्ट्रेक्टार जा गान खननो जाबोला जानोब्ला जौ फाग्ला जा ओरैसै आइसि एक्टर जानो गोसो दंब्ला कन्ट्रेक्टार जा नैनि गायक जानो गोसो दंब्ला जुमाय फाग्ला जा दे बा एक्टर जानो गोसो दंब्ला थिखादार जा गायक जानो गोसो दंब्ला एक्टर जानो गोसो दंब्ला कन्ट्रेक्टार जा गोसो दंब्ला जा What's come back होनदो प्लीज सावधान करो 10 लोग कौन कौन है मेरे एलबी में प्लीज सावधान